दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन हम रेस्क्यू एन्ड रेस्टर हाबाफारिया दिनै 8थि सान एबा आरो दिनै जोबथा सान। शिबसागराव दैबानाजों भुगिनांनाय नखरफोरनि दुखुनांथाव थासारिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव गासै गं 15 दुलाराय आसामनि एबसुनि गासै सा 150 भलन्टियारफोरा 7 सान मेंनाय गैया आरो बानाय गैयाजासे नखरफोरखौ फोसाबना होनाय बिथांखिया दिनै थुंगेबाय। दिनै जोबथा साननि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङावनो थांखि लाखानाय बादियै नेपालि खुटिनि माझगाव आरो परजा बस्ति गामिनि डिग्री हायार सेकेन्डारि गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि आरो गुदि फरायसालिनि फरायनाय फरायसाफोरनो लेखा फरायनायाव गोनां जानाय बहि कलम आरो बायदि बायदि मुवा बेसाद राननानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै। फिन आरोबाव तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि समाव 2 नं पुब सान्तिपुर दारांगापारनि अनजलि मण्डल मुंनि सासे आइजोखौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जाथाय जानाय जायगायाव सहैनानै आइजोनि गोथै देहाखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। फोरोंगिरि गौथुमा भेन्सार स्कुलनि बिलखौ थाबैनो गनायथि होनांगौ होननानै बिटिसि सोरखारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। दुलाराय बिटिसि सोरखारि नङै एलपि आरो इउपि फोरोंगिरि गौथुमा दिनै कक्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिटिसिआ सोलोंथायारि फसंथान प्रफेन्सिलेन्स आरो फोरोंगिरि सिबिथायखौ गोदानै दाफामफिननाय बिल 2025 खौ बिटिसिनि आफादा गासैबो राजखान्थि दोलोनि मददजों खौसेयै पास खालामनांगौ होननानै बिथांमोना मोनसे खौरां मेल खुंफुंनानै दाबि खालामदों। बालाजान्थि नाली दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि कक्राझार जिल्ला बालाजान्थि नाली दालाइसा एबसुनि गाहाय मावख' नब्लाङाव बालाजान्थि नाली दालाइसा एबसुनि बानजायनायाव दिनै दालाइसा एबसुनि सिङाव थानाय मोन 28 गामिनि देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै आरो गोजौसिन फरायसालिनि ओइचएस आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हानाय गासै सा 30 फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां पानबारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दामुगाव फुख्रियाव दुगैनो थांनाय समाव 4 गथ'साफ्रा दैयाव गब'नानै अबथिरायै जिउ गोमादों। बे जिउ गोमानाय गथ'साफोरनि मुङा जादों फारियै मासुमा खातुन 8 बोसोर बैसोनि, रकिबा खातुन 9 बोसोर बैसोनि, सन्जुमा खातुन 8 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया जादों सुहाना पारभिन 10 बोसोर बैसोनि। बे 4 गथ'फोरनि गेजेराव सानैया पानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय टेकाइमारिनि आरो गुबुन सानैया जादों दामुगावनि। थांनाय फेब्रुवारि 11 तारिखआव जोंना बिटिसिआव मोनसे एसेम्बलि इडुकेसन बिल पास जानानै थांबाय। दा बेनो जे जोंनि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय दा बाहाय जोङो लुबैदों दिनैसो 6-7 मासानो थांबाय फ्राय आरो बिटिसि गभर्नमेन्टआनो फ्राय बोसोरसेयानो बारलांबाय होनजायो। दा बेखौनो जों बुंनो नागिरदों जे जोंनि जिथु नैबे बिल पास जाखानाय जितु जोंनि बिटिसिनि जितु पावार अट'नमास पावारा जितु जोंना केन्सेल जानानै थाङा गावनि बा गावसिनि जितु बिटिसि सरकारा गावसिनि पावार फांसन बाहायनो हायो आं बेखौसो खावलायनो नागिरदों जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ। दा बेनो जे जोंना अलरेडि जोंना आर्टिकेल हिसाबै दङ 244/2 बे आर्टिकेल हिसाबै जोंहा पावार दङ कन्स्टिटिउसन ल' हिसाबै जोंहा बिलखौ जेरै बिलखौ पास खालामो बे साक्सेसफुल जानांगौ होननाय। दा जोङो नुहुरदों जे बे बिल जितु खालामनाय इडुकेसन बिल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय बे बिलआ अलरेडि जोंना WPD मिनिस्टार सरम बर' सारा गथायहैदोंमोन असम सरकारनो। दा बे बिलखौ अलरेडि रेजेक्टबो खोनादों रेजेक्ट खालामबाय होननानै। दा हसा मिसा ओरैनोथ' खोनाया बाथ्राया। होमब्ला जितु रेजेक्ट खालामबायब्ला दा नैबे जितु जानो गोनां थांगासिनो दङ PMS पर्टेल फैगोन समबाराव बा अर्थात 24 तारिखआव नैबे दानि मासनि। दा बाहाय जोङो कम्पिटिसन जादों जोंनि फोरोंगिरि आफाद आरो माखासे फोरोंगिरिफोरा। दा बेहाय खुनु पर्याय बाहाय माइनसबो गैया, गेजेट नटिफिकेसन गैया, खुनु बाहाय एमेन्डमेन्ट बिल एक्टबो गैया। दा बबे पर्यायै बबे लाइनजों जे नै PMS पर्टेलखौ खुलिनानै होनो नागिरदों आरो बाहाय काट अफ इयारबो गैया। दा जोङो नुहुरदों जे जोंनि जितु नैबे गोरिब थाखो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा नामाकरन एप्लाइ खालामनानै जोंनिफ्राय जितु बे अनलाइन चार्ज बा मोनसे फिस लानाय जायो बेबो ओरैनो फ्लप जागोन नामा जोंसो नुहुरदों आरोखि। एलिमेन्टारि सेकेन्डारि आरो कलेजলৈকে जितु আছে এইটো অলৰেডি আমি যোৱা ফেব্ৰুৱাৰী 11 তাৰিখে বিটিচিৰ এছেম্বলিত এটা বিল পাছ কৰি অসম চৰকাৰলৈ প্ৰেৰণ কৰিছিলোঁ। গভৰ্ণৰৰ স্কুল যিবিলাক আছে আমাৰ এলিমেণ্টাৰী সেকেণ্ডাৰী আৰু কলেজলৈকে যিটো আছে
এইটো অলৰেডি আমি যোৱা ফেব্ৰুৱাৰী 11 তাৰিখে BTCৰ এছেম্বলিত এটা বিল পাছ কৰি অসম চৰকাৰলৈ প্ৰেৰণ কৰিছিলোঁ গভৰ্ণৰৰ অনুমোদন পোৱাৰ কাৰণে যিহেতু অসম চৰকাৰ আমি বিলখন পঠিয়াব লাগে এতিয়া অসম চৰকাৰৰ ফালৰ পৰা ভালেখিনি তেখেতসকলে আমাৰ বিলখনৰ ওপৰত পৰ্যালোচনা কৰিছে ক'ত কেনেকুৱা ধৰণৰ আইনগত দিশ আছে এইবিলাক তেওঁলোকে চাইছে আৰু কিছুমান আমাৰ স্কুলবিলাকৰ ক'ত কেনেকুৱা ধৰণৰ ন্যায্যতা আছে নাই এইবিলাকৰ পৰীক্ষা নিৰীক্ষা কৰাৰ পাছত সেইদিনাখন আমি যোৱা 17 তাৰিখে আমাৰ এটা ৰিভিউ মিটিং কৰা হ'ল 39টা ডিপাৰ্টমেণ্টৰ ওপৰত অসম চৰকাৰ BTC চৰকাৰৰ মাজত হাই লেভেল এটা ৰিভিউ মিটিং চিফ মিনিষ্টাৰ অফিচত কৰা সময়তো এই বিষয়টো লৈ পেলাই আলোচনা কৰা হৈছিল আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া দেৱে খুব গুৰুত্ব সহকাৰে তেখেতে লৈছে যে BTC অঞ্চলৰ যিখিনি এটা স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ কাৰণে পদক্ষেপ লোৱা হ'ল সেইটো সোনকালে যাতে পূৰণ হয় ইয়াৰ কাৰণে BTC গভৰ্ণমেণ্টৰ আমাৰ শিক্ষা বিভাগ আৰু অসম চৰকাৰৰ শিক্ষা বিভাগ একেলগে বহি মিলি সোনকালে নিষ্পত্তি কৰিবৰ কাৰণে তেখেতে নিৰ্দেশ দিলে আৰু আমি অহা 24 তাৰিখে আমাৰ অসমৰ পৰা এজন টেকনিকেল অফিচাৰ আহিব BTCৰ পৰা এটা পৰ্টেল আমি খুলিম আৰু এই পৰ্টেলত এতিয়া আমাৰ BTCৰ যিমানখিনি স্কুল বা কলেজবিলাকৰ প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ কাৰণে তালিকা প্ৰস্তুত কৰি পঠিয়াই দিয়া হৈছিল এই কলেজ বা স্কুলবিলাকৰ টিচাৰসকলে তেওঁলোকে এই পৰ্টেলত এপ্লাই কৰিব লাগিব BTCয়ে পৰ্টেল এপ্লাই কৰি খুলিব তাতে এপ্লাই কৰাৰ পাছত আমি এই কমপ্লিট হোৱাৰ লগে লগে আকৌ BTC গভৰ্ণমেণ্ট অসম চৰকাৰৰ শিক্ষা বিভাগ আমি একেলগে যৌথভাৱে বহিম তাৰ পাছত প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যনৰ প্ৰক্ৰিয়াটো সমাপ্ত কৰিবৰ কাৰণে এইখিনি কামটো কৰা হ'ব